सिगांथाराव आं आफा इसोरखौ हामबाय आरो हामबायनोसै बे मोजां सम आरो मोजां खाबुनि थाखाय। बेजों लोगोसे इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा बयखौबो आं जिसु ख्रिस्टनि मुङै बरायनानै लायो। जों आरोबाव मोनसे आयदाखौ लानानै दसे सम इसोरनि रावखौ नायगोन आरो दिनैनि आयदायानो जाबाय सहाया इसोरनिफ्राय। समाव गोबां रोखोमनि दुखु दाहाया, गोबां रोखोमनि समस्याया जोंनि जिबनाव फैयो। समाव जों लामा गैयै, राहा गैयै समाव जों दिनै जानाङो। नाथाय जेब्ला जों इसोरनि रावखौ जोङो नायगोन, जागायजेननाय 21 अध्याय 14निफ्राय 21 पदसिम जेब्ला जों फरायो, बेयाव हागार आरो इस्माइलनि खौरां जों मोननो हायो। मोनसे समाव आब्राहामा बेरे फुंजानि सिखांनानै जानाय रुटि आरो बिगुरनि दैनि दोखौ गावनि बिहिनो होदोंमोन आरो बिनि उनाव गावनि बिहिखौ बिदाय होदोंमोन। बे समाव हागारा गावनि फिसाज्ला इस्माइलखौ लानानै बेरसेबा फोथारबारिनि गेजेरजों गिथावथाव दरसे दरलाबनि लामाजों थांनो गोनां जादोंमोन। जों बयबो दिनै दावबायारि, जों बयबो दिनै हान्थियारि। जोङो दिनै गेसेब लामाजों जों दिनै हान्थिदों, गेसेब लामाजों जोङो दावबायदों। जोंनि नोजोरा बेनो सोरगो रायजोखौ मोनो। बिनिखायसो पाउला बुंदोंमोन, आङो बुङा आंनि नोजोरखौ आङो मोनबाय, नाथाय आङो बे नोजोरखौ मोननो होसोगासिनो दङ होननानै पाउला दिनै बुंदोंमोन। बिनिखायनो जोङो लाइमोन जोलाव सुला जानो हागौ, बिमा बिफा जों जानो हागौ, नाथाय जों बयबो साफ्रोमबो जोङो दावबायारि, जोङो हान्थियारि। दिनै बे गिथावथाव फोथारबारिनि गेजेरजों दिनै बे थांनो गोनां समाव गोबां समस्या फैनो हागौ, गोबां दुखु दाहा फैनो हागौ। बेखौ हागारा मिथिगौब्लाबो बे लामाजोंनो, बे फोथारबारिजोंनो थांनो गोनां बिहा दिनै दङमोन। बे गेसेब लामाजों थाबायनायाव गोबां दुखु दाहा फैनो हागौ, थेवबो सोरगोखौ मोननो, बासायजानायखौ मोननो, जोंनि नोजोरखौ मोननो जोङो बयबो बे गेसेब लामाजोंनो जों हान्थिनांगोन। थाङै थाङै मोनसे समाव जानाय लोंनायफ्रा जोबासै। बे समाव दिनै बिनि फिसाज्ला इस्माइला गांनाय उखैनायजों लेलायनो गोनां जादोंमोन। जेब्लानाखि बिमाया गावनि फिसाज्लानि गांनाय उखैनायखौ नुदों, गांनाय उखैनायजों लेलायनानै थानायखौ नुदों, बे गोबां दुखु जादों। दिनैबो गोबां बिमाफोर दङ जायफ्रा गावनि फिसायनि अबस्थाखौ लानानै दिनै गोबां दुखु। गोबां बिमाफोर दङ जायहा गावनि फिसाफोरनि दिनै अबस्थाखौ लानानै गोबां दुखु मोनो, गोबां निराशा जायो, गोबां गोसो बायो। दिनै बे हागाराबो गावनि फिसाज्लानि उखैनाय आरो गांनाय लेलायनायखौ नुनानै गोबां दुखु जादोंमोन। दिनै गोबां जोलाव सिख्लाफोर दङ, गोबां रोखोमनि फाबाव लेलायनाय, गोबां रोखोमनि गाज्रि आखुआव लेलायनाय, गोबां रोखोमनि गाज्रि खामानियाव लेलायनाय, गोबां रोखोमनि गाज्रि जानाय लोंनायाव लेलायनाय, गोबां दिनै ख्रिस्टियान जोलाव सिख्लाफोर जों दिनै आथिखाल नुनो हायो। बिनिखायनो गोबां बिमाफोर दङ दिनै गोबां दुखु आरो निराशाजों थानाय। नाथाय बे रावनि गेजेरजों आं दिनै साफ्रोमबो बिमा आरो बिफाफोरखौ थुलुंगानो आङो गोसो जादों। दिनै सहायखौ इसोरनिफ्राय मोननो हागौ। बे समाव दिनै बिमाया गोबां दुखु दाहाजों थानो गोनां जादोंमोन। आं सानो हयथ' बियो गावनि फिसाज्लाखौ गोथाङै लाखिनो थाखाय बे हानायमानि सेस्था खालामदोंमोन। हयथ' बे फोथारबारि गेजेराव दै नागिरनो थाखाय हयथ' गोबां सेस्था खालामदोंमोन, थेवबो जेबो उपाय लामा मोननो हायाखिसै। बिनिखायनो जोबथारनायाव आंनि फिसाज्लानि थैनायखौ दानुथों बेबायदि साननानै साथोब खानाय गायजा बिफांनि सिङाव गावनि फिसाज्लाखौ दोननानै फारसे मोखां जानानै बोरला थिर गावनानै जेसे गोजान थाङो एसे गोजान थांनानै फारसे मोखां जानानै बे बिमाया बेबायदि गाबनो गोनां जादोंमोन। दिनै नोंबो इसोरनि फारसे मोखां जानानै नोङो दिनै नोंनि नखरनि थाखाय, नोंनि फिसाफोरनि थाखाय, नोंनि फिसायनि थाखाय, नोंनि बिहिनि थाखाय नोङो गाबगोन ने? जेब्लानाखि बे फारसे मोखां जानानै गाबदोंमोन, बे समाव दिनै इसोरा बिनि गाबनाय, बे गथ'नि गाबनायखौ दिनै खोनासंदोंमोन आरो दिनै इसोरनि आत्माया फैनानै बुंदोंमोन, हागार नों मानो दुखु जादों? हागार नोङो मानो गाबदों? नोङो दागि
ओ बे गथ'खौ नोङो बोखां आखायाव हमनानै दिखां मानोना बे गथ'खौ लानानै इसोरा गेदेर मोनसे जाथि खालामगोन ओ आंनि बिमाफोर आंनि बिफाफोर जाय गथ'खौ लानानै नोङो दुखु जादों जाय गथ'खौ लानानै नोङो निराशा जादों ओ दिनै इसोरनि सहायखौ नोङो मोनोब्ला इसोरनि फारसे नोङो दिनै मोखां जानानै नोङो बिनि फारसे दिनै गिदिंनानै फैयोब्ला इसोरनि फारसे नोङो गाबोब्ला ओ दिनै इसोरनि सहायखौ बे हागार बादि दिनै नों मोननो हागौ आरो दिनै जाय गथ'खौ लानानै नोङो दुखु जादों इसोरनि रावा बुंदों बे गथ'खौ लानानै इसोरा गेदेर मोनसे उद्देश्य दङ बेनिखायनो फै जोङो दिनै इसोरनि फारसे जोङो दिनै सहायखौ मोनो जों आसा खालामो बे बुहुमाव रावबो गैया जोंनि नांगौफोरखौ सुफुंनो थाखाय जोंनि जिबनखौ बासायनो थाखाय बे बुहुमाव रावबो गैया बे सहायखौ जों इसोरनिफ्रायल' मोननो हायो आरो बे सहायखौ जों इसोरनिफ्रायल' जों आसा खालामनो हागौ बेनिखायनो डेभिडना बुंदोंमोन गीतफोरनि 121 नम्बरनि 1निफ्राय बे बुंदोंमोन आङो हाजोथिं नायहरनानै सोङो आं बबेनिफ्राय सहाय मोनगोन नख्रां आरो पृथिबीनि सोरजिगिरि फोरबोआनो आंखौ सहाय होयो डेभिडना बियो रावनिफ्रायबो सहाय मोनाखैमोन बिनिखायसो बियो गावनि नोजोरखौ इसोरनि फारसे दोननानै इसोरनिफ्राय सहायखौ आसा खालामनानै बेबायदि आरज खालामनायमोन बेनिखायनो फै आंनि बिमा बिफा आरो बिदा फंबायफोर जोंनि दुखु दाहाखौ जों बिनि फारसे होनानै जों बिनि फारसे मोखां जानानै जों बेनिफ्राय सहाय आरो हेफाजाबखौ मोननो जोङो इसोरनि फारसे जों गाबनि दिनै इसोरा नोंनि जिबनाव आरो नोंनि नखराव बे बोर आरो आशीर्बादखौ लाबोगोन आरो दिनै सहायखौ नों इसोरनिफ्राय नों दिनै मोननो हागौ बेनिखायनो बे इसोरनि राव खोनासंनाय साफ्रोमबोनि सायाव आग्लाय बिग्लाय बोर आरो आशीर्बादखौ लाबोथों जिसुनि मुङै आमेन।